आं खानोसै थाइबेंखौ गेस्रेमथार नै खाबाय हो गया हे नै पियर अर्गेनिकखा आं बेबायदिनो गायो फिसा फिसा बाकेटावबो बेथ' एसे गिदिरबावसो फिस कार्टन बियो बिनि हाया बेनो जादों जे नैबेयाव आं एसे हा होग्रोदो बिनि उनाव किचेन वेस्ट गार्डेन वेस्ट माने किचेन ओंखाम संग्रानि मैला मैथा बे मैगं थाइगंनि माबाया छिलकाफ्रा बेखौ होयो ओमफ्राय गार्डेनाव जे लेथ्रा सिबनानै मोनो बिलाइ गोरान गोथांबाबो आं होयो ओमफ्राय हाजों मिक्स खालाम लेयार बाय लेयार खालाय उनावहाय गोजौआव एसे हा होनानै मोसौ माबा कावदां गोबोरखि होयो ओमफ्राय बेयावनो गायो आङो ओमफ्राय जिगाब मा होनो बेखौ राइस हासखौबो होयो एसे ओमफ्राय बेखौ बारा मोनबाङा आंनाव दङ आं मालाबा लायो फोथाराव दा बेखौ होबा गुरै जायो हाया ओमफ्राय बिदिनो आं दस्रा जेबो केमिकेल फार्टिलाइजार जेबो होआ ओमफ्राय लिकुइड फार्टिलाइजार कावदां दाख्लैनि बे माबा गोबोरखिनि लिकुइड बानायनाया बेखौ होयो नै ओमफ्राय बिनि रिजाल्टआ बेनो